आरो गिजि खुन्दुंखौनो सुथेनो रोङालै मा जाबावगोन लोगोफोर ना मा होनो कमेन्टआव फोरमायहरदो दादा नोङो गिजि खुन्दुंखौ सुनो हाबाय नामा मा जागोन नोंसो हायाखै नामा गिजि खुन्दुंखौनो हामाराखै साइडआवसो जोबाय थादों आमाया हाबाय हाबायना आदा नै गामसा सुथेदों नै आन्दाराव थानानै लकडाउनाव गैया जायासै मा खालामनो उफाय गैया बेफोरखौ गाननानै थायाबा नै बे गामसाखौ सुथेदो इयाव जिदों बुस्थुआ खिबुआव जिना होनदोंना खिबुआव सुथेदो गैया हाबाय हाबाय